हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय क्लास 10 नि नोट्स नोंथांमोना नुनो मोननाय जादों बेयाव दा बेयाव मा दं नोंथांमोना नायदो बे जाहैबाय क्लास 10 नि नोट्स अनलाइननि नोट्स मोननाय जागोन ससियेल साइन्सनि हिस्ट्री पार्टनि चैप्टार 1 नि आरो बे बड' मिडियामनि नोंथांमोना नुनो मोननाय जादों दा बेयाव निउ सिलेबास आरो निउ कर्सनि जिहेतु एग्जामिनेशन पैटर्न आरो कुइसन दाननायनि पैटर्न बेखौ लानानै जोंना टेक्सुअल कुइसन आरो एडिशनेल कुइसननि गोनांथि जानानै दंसै दा बेनिनो एडिशनेल कुइसन जेसेबां हायो मोनसेबो गारालासे होजोबनो लानाय जादों बेयाव गासैखौबो टेक्सुअल कुइसननि मोनफ्रोमनिबो एन्सारखौ नोंथांमोना मोनजोबगोन दा बेखौ फारि फारि नायना लालांबानो जाबाय माब्रै मोनगोन अब्ला मिथिनो मोननाय जागोन दा बेयो फार्स्ट चैप्टार आरो बेनिफ्राय नेक्स्ट डे एबा साननैसोनि उनावहाय फारि फारि नोंथांमोना गासैबो चैप्टारफोरखौ मोनजोबगोन अदेबानि एक्चुअली जायफ्रा रेगुलार नायदों जायफ्रा साबसक्राइबार बिथांमोना मिथिगौ सिगांनिफ्रायनो अनलाइन नोट्सआ बेखौ क्लास 10 निखौ होखांजोब्बायानो ससियेल साइन्सनिखौ बेनिफ्राय नाथाय नैबावबो सिगांनियाव एडिशनेल कुइसन गैयामोन नाथाय नैबेयाव एडिशनेल कुइसन दा गासिबो होजोबनाय जाबाय दा माब्रै नायनांगौ होनबा जोङो नुनो मोननाय जादों नैबे पेजखौ जों नायग्रोनांगोन नैबे पेजखौ बे जोबबानो नैबेहाय पेज मोनसेयावनो मोननै पेज होनाय जादों आरो मानो होनबा जोंहा होमबासो एमबिआ खम जागोन डाउनलड खालामनायावबो नोंसोरहा थाब जागोन आरो आंनाबो आपल'डआव थाब जागोन दा बेखायनो नोंथांमोननि थाखाय बेबायदि मोननै जोबबानो लेफ्टनि जोबबानो राइट आरो कुइसनखौ नायलांजोबबानो जाबाय दा बेबायदिनो नैबेहाय जोंना टेक्सुअल कुइसना नैबेखिनियाव जोबफैसिगोन आरो जोबनाय लोगो लोगो जोङो बाहाय नोंथांमोना नैबे सर्ट नोट मोननै दं साथामनि मानसिनि दंमोन जेरै जाय नोंथांमोना नुदों बाहाय फार्स्ट चैप्टाराव कबिगुरु रबीन्द्रनाथ ठाकुर मार्गारेट एलिजाबेथ नभेल आरो नवाब सलीमुल्लाह खान बेनि उनावहायनो नैबेयाव जेसेबां दङ एडिशनेल कुइसन गोजा गासिबो दा बेनिनो मोनफा मोननैया डाबल जादों जानो हागौ माने माखासेया हाबसनफानाय दा बेनिफ्राय नैबे इसोरखौ माखासे बिजाब मायथाइ बेफोरखौबो थख' खालामखानाय दङ सार्ट बानायखाजोबनायनि नोंथांमोना नुनो मोननाय जादों दा बेखायनो जोबोद इजि खेबसेनो बेखौ लानानैनो फरायनो हागोन जुदि नोंथांमोना स्टुडेन्ट नङा एबा क्लास 10 नि नङा शेयार खालामनानै हो नोंथांनि गोनांथि नङाबा आरो बेनि अनगायैबो क्लास 10 नि गुबुन क्लासनि एबा गुबुन आयदानि गुबुन चैप्टारनि नोंथांमोना नोट्स नांगौबा क्लास नांगौबा डिसक्रिपसनाव हाबनो हागोन लिंक दं नङाबा प्लेलिस्टआव थांनानै मोनफा क्लास वाइज नायनो हागोन आरो ग्रामार सेक्सना मोनसे प्लेलिस्ट दङ आरो बे ग्रामाराथ' एभ्रि क्लासनि थाखाय जोबोद गोनांथार बेखायनो नोंथांमोना गासैबो नायनो हानाय जागोन ग्रामार सेक्सनखौ आरो एसे सेक्सनखौ एसे आरो ग्रामार मोननैबो मोनसे प्लेलिस्टआवनो दङ जेसेबां हायो शेयार खालामनानै हो जाहाथे आंबो थुलुंगा मोनो नोंथांमोननो बेबायदि भिडिअ खालामना होनो गोजोन्थों।